जों एनडिए हिसाबैथ' जा बुंनांगौ माने साननांगौ जेबोआनो गैला मानोना जोङो दिनैनि थारिखआव जेफोर मेल मिटिंखौ जों खालामबाय थादों बेयाव रायजो राजाफोरनि जोबोद मोजां मोनसे अनसायनाय जों मोनदों। रायजो राजाफ्रा गावनो गाव ओंखारबोनानै दिनै मिटिंफ्राव बाहागो लाफैदों आरो सारिगिदिं जोङो जिखिनि एनालाइसिस खालामदों जिखिनि स्टाडि खालामदों बेयाव जों नुदों जे जोङो एनडिए हिसाबै क'क्राझार लखन समष्टिखौ 70% एबा 70% भट लानानै जों दा बे रोखा जानानै दं। नाथाय मोनसे खोथाया ससियेल मिडियायाव गोसारबाय थादों। कंग्रेसआबो 1.5 लाखसो बारा लानानै देरहागोन, बिपिआबो 1.5 लाखसो बारा लानानै देरहागोन बेफोरबायदिया गोसारबाय थादों आरोखि। नाथाय रायजो राजाफ्रा बे खोथाखौ खोनानानै गोनो गोथो जाबाय थायो। आङो रायजो राजाफोरखौ बिथांमोननि सन्देहनिफ्राय उदां खालामनो लुबैदों नैबे फंनैसो बाथ्राजों। सिगियो होनदों बेथ' जोबोद मिनिथाव राव जाबाय। गरजन बिथाङा सासे सोमावसारनायनि सासे दावहारुमोन, दैदेनगिरिमोन। दिनै बिथाङा हयथ' गोरोन्थि लामा लाफ्लांबाय। कंग्रेसखौ दिनै जोङो बिटिआर ओनसोला क'क्राझारबासिया माबा लांखावनो जों बावगारनानै फैबाय। दिनै जोंहा रिजनेल पार्टिखौ लानानै दिनै साफ्रोमबो रायजो राजाया सांग्रां जानानै दं आरो दिनै जिहेतु एनडिए हिसाबै सेन्ट्रेलावबो सरकार हिसाबै सालायबाय थादों, आसामाव एनडिए हिसाबै सालायदों, बिटिआर एनडिए हिसाबै दं। बेनिखायनो जयनिंआ माब्ला जायो, मानसिया मोनसे दोलोखौ माब्ला मोजां मोनो जेब्ला बै दोलोआव थानानै गावनि फिउचारजों लोगोसे बिथांमोना समाजनि एबा ओनसोलनि माबा मोनसे मावनो हागोन होननानै जेला फोथायो अब्लासोना जयनिं जायो। दा बेयाव गिनाय सिगिनायनि बाथ्रा बावाखै। दिनै प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकार मित्रजोंनि सरकार फैनानै मानसिफ्रा गिनाङि थासारियाव जों मोननो हादों। सम्पतिनि रैखाथि, जिबननि रैखाथिया दिनै मोननो हादों बा बेयाव गिनायनि बाथ्रा बावाखै। सोर सिगिखो? दा सिगिदोंबा हयथ' जायहा जेरै गोसो बेबायदिनो नुयो होननाय बायदि बाथ्रा दं। दा दिनै गरजन बिथांखौ आं खावलायदों बिथाङा जेबो रावखौबो गिनो नाङा बा सिगिदों होननानै साननो नाङा। नोंथाङा नोंथांनि खामानिखौ मावबाय था आरो मोजां खामानि मावोबा बयबो बेयाव जयनिं जाफैगोन। नायदो कंग्रेस हिसाबै नायोबा आसामाव एक्जिस्टिं एमएलए 7 एमएलएआ दिनै बिजेपिआव बारनो थाखाय रेडि जानानै दं। अलरेडि बारबायानो माखासेया। दा कंग्रेस हिसाबै बिथांमोननि जिखिनि मावनाय दांनाय बे मावनाय दांनाया जोंनि भारतारि नोगोरारिफोरनि थाखाय गनायथाव जायाखै। जायनि थाखायनो दिनै एमएलए सासेयानो कंग्रेसखौ नागारो। दा बेयाव सोरखौबा दाय होनायनि बाथ्रा गैया। जों इउपिपिएलनिफ्राय मालाबाबो रावखौबो सिगियाखै। जों उदां आरो गोजोनखौ जों लुबैयो, सान्थिखौ जों लुबैयो। बेनिखायनो जोङो सिगि सग'नि बाथ्राखौ जों मालाबाबो सानाखै। नाथाय सिं सिं रायजोफोरा कंग्रेसआव भट होगोन। मानो भट होगोन? नोङो रेशन कार्ड मोनबाय भारत सरकारनि, आयुष्मान कार्ड मोनबाय भारत सरकारनिफ्राय आरो रेशन कार्ड मोनग्राफोरनि गार्जेनफ्रा माबा खार'नाव रुंसारि जायोब्ला 2 लाख नोङो इन्सुरेन्स मोनगोन। दिनैहाय नोङो रेशन कार्ड मोननाय साफ्रोमबो मानसिनोनो आसाम सरकारा थांखि लाबाय अरुनदय आसनि होगोन। अरुनदय आसनिया नोङो 1250निफ्राय बारायनानै 3000 रां जागोन। दिनै लाखपति बायदौ दिनैहाय आसाम सरकारा बानायनो नागिरदों। जोंनि महिलाफ्रा बेखौ मोननो थांगासिनो दं। दिनै बिटिआर सरकारनिफ्राय माइनाव सोरां बिथांखि बेजों दिनै सेल्फ हेल्प ग्रुपफ्रा नों 75,000 खरि मोनगोन। अलरेडि 25,000 मोनखाबाय आरो माइनाव सोरां आइ अनसाय बिथांखि दङ, गियान सोरां बिथांखि दं। सात्र साथ्रिफोरनो नोङो स्कलारशिप गासिबो माने सुबिदाफ्रा दिनै रायजो राजाफ्रा मोनगासिनो दं। बे खेथ्रआव इउपिपिएल एबा एनडिएखौ गारनानै सोरनोबा भट होगोन आं बेखौ मालाबाबो सानाखै। थेंक इउ सार। मोनसे गोजोनथाव गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8474015053 जानबुं नम्बरनि गेजेरजों नोंथाङा फन खालामनानै मिथिनो हागोन।